हेलो फ्रेंड्स, गोबाव समनिफ्रायनो आं गावनि सिनायथिखौ होननानै सानबोगासिनो दंमोन, होनाय जायाखिसै। दिनै सम मोनदों, थ' बेनिखायनो आं गावनि सिनायथिखौ होनो सानबाय। आंनि मुङा अनन्त स्वर्गियारि। आं दासान्दि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एसिस्टेन्ट प्रफेसर महरै खामानि मावगासिनो दङ। एक्चुअलि आङो 2014 आवनो जइन जादों। दिनै अलमस्ट 11 इयार्स रानिं होननानै बुंजायो। थ' आंनि बे 10 बोसोरनि टिचिं एक्सपिरियेन्सआव आं जोंनि स्टुडेन्टफोरखौ गेजेर गेजेर आं एसे स्टाडि खालामबाय थायो। थ' बै स्टाडि खालामनानै आं मोननैसो खोथाखौ मोनथिना मोनदों बा बुजिनानै मोनदों। थ' बेनि सायावनो आङो फंनैसो खोथा बुंनो सानदों। बिसेसख्रय बे खोथाया हाई स्कुल लेभेलाव फरायनाय गथ'फोर एबा कलेज लेभेलाव फरायनाय गथ'फोरनि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो। खोथाया जाहैबाय, जोंनि फरायसा फरायसुलिफोरा फरायदोंब्लाबो एक्चुअलि बिसोरनि गोसोआव बा बिसोरहा मेलेमाव जेबो थांखि गैयै बायदि। बिसोरहा जेन'बा थांखियानो गैया। मानो फरायदों, मानि थाखाय एग्जामखौ पास खालामदों, बिसोरहा अलमस्ट माने थांखि गैयै बादि। मालाया फरायदों, आंबो फरायदों, बिबो फरायदों, थिग बेबायदिनो बिसोर माने दैनि दाहारजों थांफानाय बादि जेन'बा। थ' बेनि थाखायनो आं फंनैसो खोथा बुंनो सानदों। जिउनि देरहासारनायखौ मोननो थाखाय एक्चुअलि जोंनो थांखि नांथारगोन। थांखिया जुदि गैया, जोंहा जुदि एम इन लाइफ गैया, जों जुदि थांखिनि जेबो थि जोंहा मोनसे डिसिसन गैया, जों खिन्थु देरहासारनायखौ जोङो मोननायबो नङा जानो हायो। जोङो बुहुमाव ओरैनो फैदों, जोङो ओरैनो गोमालांफिनगोन। थांखियाव सहैनो थाखाय जोंनि गोसोआ माबायदि जानांगोन, जोंनि गोसो बोलोआ माबायदि जानांगोन, आं बेखौ मोनसे फिसा एग्जाम्पलजों फोरमायनो नाजानोसै। हमनानै लादो, आंनि जिउनि थांखिया जाहैबाय गुवाहाटीयाव सहैनाय। गुवाहाटीयाव सहैनायानो आंनि जिउनि थांखि। थ' बै थांखिखौ जों मोननो थाखाय जों दा नेशनेल हाइवेजोंबो थांनो हागोन, जोङो ट्रेनजोंबो थांनो हागोन। नाथाय जोंनि बे दावबायनाय लामायाव, गुवाहाटीयाव सहैनायनि लामायाव बायदिसिना माखासे पइन्ट्सफोर थायो, बायदिसिना माखासे जों टाउनफोर मोनलांगोन, जायफोर टाउनाव जोङो जोंनि गोसोआ, जोंनि लुबैनाया मालाबा जोंनिया डिस्ट्रेक्ट जालांनो हायो। गुवाहाटीयाव थांनो होननानै थांदोंमोन, नाथाय हनै आङो बङाइगावआवनो आङो आन्दायलांबाय, बा आङो बरपेटायावनो आन्दायलांबाय। थिग बेबायदिनो जोंनि जिउनि थांखियाबो एखे लामाजोंनो खारो। जों माबा मोनसे थांखिखौ मोननो नाजाब्लाबो गेजेर गेजेर माखासे जार्नि, जिउनि जे बे जार्नि, बे जिउनि बे लामायाव माखासे डिस्ट्रेक्शन पइन्ट्सफोर थायो। बै डिस्ट्रेक्शन पइन्ट्सफोरा एक्चुअलि जोंखौ थांखिसिम मोनहैनायाव, थांखियाव सहैनायाव जोंखौ बहुद हेंथा होयो। जों जुदि जोंनि गोसोखौ थि नोजोर लाखिया, जोंनि गोसोखौ जों जुदि फकास खालामनानै लाखिया, खिन्थु जोङो बै एक्चुअल जोङो थांखियाव जोङो मोनहैयाबो जानो हायो। जोङो बबेबा मोनसे लामायावनो जोङो आन्दायलांगोन। थ' बेनि थाखायनो जोंनि गथ'फोरा मोजांहै गिदिर गोलावनि खोथाखौ मानिनांगौ। नोजोर एबा एमखौ एकदम फकास खालामनानै लानांगौ। दिनैनि बुहुमाव बायदिसिना डिस्ट्रेक्शन पइन्ट्सफोर दङ। थांखिखौ मोनहैनायनि बेलायाव नोंखौ होबथानो थाखाय बायदिसिना डिस्ट्रेक्शन पइन्ट्सफोर दङ। बै डिस्ट्रेक्शन पइन्ट्सफोरखौ नोङो एरायनानै गावनि थांखिसिम मोनहैनो थाखाय जोङो नाजानो नांगोन। अब्लासो खिन्थु जोङो थांखियाव जोङो सहैगोन। बे मोनसे खोथाखौबो नोंसोरो गोसोआव लाखि, जे गासैनिबो लाइफआ बा गासैनिबो जिउनि थांखिया, जुदिअ जिउनि थांखिया समान, सोरबा एसे थब सहैगोन, सोरबा एसे लासै लासै सहैगोन, सोरबा एसे गोबावजों बियो थांखियाव मोनहैगोन। बेनि थाखायनो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा थांखिखौ मोननायनि थाखाय जोङो कम्पिटिशन दा खालाम। स्ल'लि एन्ड स्टेडिलि, स्टेप बाय स्टेप। हमनानै लादो, जोङो गुवाहाटीयाव थांनो थाखाय सोरबा ट्रेनजोंबो थांनो हायो, सोरबा नेशनेल हाइवेजों बासजोंबो थांनो हायो, इभेन सोरबा बाइकजोंबो थांनो हायो, सोरबा इभेन साइकेलजोंबो थांनो हायो, आरो हाथारिया सोरबा थाबायनानैबाबो थांगोन। थिग बिसोरो गुवाहाटीयाव सहैनायनि जे स्पिड, थांखिखौ मोनहैनायनि जे स्पिड, बे स्पिडा आलादा आलादा जागोन, खिन्थु बिसोरो गासैबो थांखियावनो सहैगोन। थ' बेबायदिनो जोंनि जिउनि थांखियाव मोनहैनायनि जे स्पिड, सोरबा एसे थबनो मोनगोन, सोरबा एसे स्ल'लि मोनगोन, सोरबा एकदम लासै लासै जोबनायावबाबो बियो थांखिसिम सहैनांगोन बा सहैगोन। थ' बेनि थाखायनो जोंनि गथ' फरायसाफोरा खर' गुदुं खालामनाङा। सोरबाया साख्रि मोनगोबाय, सोरबाया मोनथाराखै दाबो, बा आं दाबो मानो मोनाखै, बेखौ लानानै खर' गुदुं दा खालाम। जोङो थांखिखौ फकास खालाम।
थांखिखौ मोनहैनो थाखाय जोङो नाजाबाय थानांगोन थ' अब्लासो जोङो थांखियाव जोङो सहैनो हागोन स' आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनो सानबाय जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरा जिउआव देरहासार जानो थाखाय थांखि थाथारनांगोन थांखिखौ दानो सोलों आरो थांखियाव मोनहैनो थाखाय जोङो गावनि गासै गोसो बोलोखौ जोङो होनो नाजानांगोन अब्लासो जोङो खिन्थु साक्सेसफुल जागोन जोङो थांखिखौ जोङो मोनहैनो हागोन आदारवाइज आं बुंलांनाय बादिनो जोङो बबेबा मोनसे लामा ससेयाव आन्दायलांगोन थिग बेबायदिनो जोंनि जिउआबो आन्दायलांगोन स' अल द बेस्ट टु इउ दिनै एसेनोसै गोजोन्थों